Fei ni nok sabai. Fei. Hello everyone, welcome back to my channel. Angni Jerambi Production channel निफ्राय नोंथांमोननो रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं। लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो लोगोनियाव बेरायनो थांदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। माने आंनि चेनेलाव गोदानबा सोरबाफोर लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ। नायलांबाय थादो आरोना बिदिब्ला आं थांनोसै लोगोनियाव। Fei ni nok sabai. Fei. Game गेलेगासिनो आं फ्रि फायार गेमावसो एमान बिजि थाबाय होमबा नोंसोरो? उफाय गैया। दानि जुगाव ओरैनो बेकार बिदि बरिं थाबाय थानाङाब्रा नोंथां। माने मोजां गोसो हो आरो न'आव था आरो फरायबाय था। नोंथां मानसिया थिग आरोना। औलै सार नोंनायालाय नोंगो फरायनायफोराव बारा गोसोखौनो जाला। मानो गेम गेले लोगोफोरा लिंजोबबाय थायोना गारनोबो हाया। दिनैनिफ्राय गेमखौ गेलेलालै फरायनायफोराव गोसो होनोसै। बिदिसो नोंगो फरायनायाव गोसो हो आरोना माने बिन्दास। फन फैदोलै लोगोआव खोना माने नाइन र' लोगोआ नरमाल हेलौ नोंथां माने थांगासिनो दं र' नेनानै थाबाय था। माने लोगो मोन्दोंमोनलै माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो। ओमफ्राय बिथांजों बिराद गोबाव रायलायबाय बिदिनो मोजां गाज्रि। दे नोंथां ना थांगासिनो होमबालाय। दे लेंहरबाय थांगासिगोन माने मालाबा लोगो मोनबा मोजां रायलायगोन आरोना। दे जागोन दे। दे होमबा ना? दे होमबा दे। गाज्रि साज्रि मोननांला आरोना। मोना मा मोनलायनांगौ बेलाय। दे लोगोआ हामा मोनगोन माने नेबाय दं। दे थाब थाङाबा उनाव लोगो मोनलायगोन दे। दे जागोन दे।